खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। आङो दिनैयो बारा गोलाव लाबोआखै भिडिअखौहाय, मोननैल' भिडिअ लाबोदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय फार्स्ट भिडिअआनो जाबाय सासे गथ'आ माने मोदाय हाबखो ना मा हाबखो बेखौथ' आङो मिथिला, जोंनि बर'आनो आरोना। ओमफ्राय बेखौहाय सानै हिनजावफोरा हमना लाबाय थादों आरो। ओमफ्राय मा कारनाव हमना लादों बेखौबो आङो मोजाङै मिथिला। ओमफ्राय सोरबाफोर जुदि मिथियोबाथाय आंनो कामेन्ट हरबानो जाबाय नोंथांमोना मा जादोंमोन। जायखिजाया आं एसे माने डाउट जादों आरो, मोदाय बादोंमोन खोमा, बोरैबा माने मन्त्र मारिबाय थानाय खोनादों आरोना लोगोफोर। बबे जायगायाव जादोंमोन नोंथांमोना आंखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरबानो जाबाय। फेसबुक पेजाव भाइरेल जाबाय थानायखाय आं सानबाय मा नोंथांमोननिसिम एसे दिन्थिना होनोसै होननानै। आंनि नेक्स्ट भिडिअआनो जाबाय सानै सेंग्रा आरो सिख्लानि भिडिअ, फेसबुक पेजाव जोबोद भाइरेल जागासिनो। ओमफ्राय बिसोरो हर हराव सानफ्रोमबो लोगो हमनो फैयोमोन जाहैबाय। ओमफ्राय दा न'नि मानसिफोरा हमबाय बिसोरखौ, गामिनि मानसिफोराबो। ओमफ्राय मोनसे बेन्सावनो सानैखौबो जहोनानै माने सोंगासिनो आरो लोगोफोर। ओमफ्राय सोरबा सोरबा बुंदों सानफ्रोमबो फैबाय थायोमोन बिसोरो लोगो हमनो होननानै बुंदों। ओमफ्राय सिख्लानि मोदोमावहा गस्ला गैया, खालि माने दख'नाल' दं आरोना। ओमफ्राय हौवासायाबो बिनि खाथियावनो जनानै दं। ओमफ्राय अबे जायगानि, मानो बिदि जाखो, बिसोरो मानो हमजानो मोनखो नोंथांमोना मिथिबाथाय आंनो कमेन्ट खालामना हरबानो जाबाय। बिसोर सानैजों गोसोलायोमोन आरोना। मेला जाबाय बिसोरो फैबाय थानाया, मेला गोबाव जाबाय। बजरा गामि, हौवानि नामा सानखां, ओमफ्राय हौवानि नाम हिनजाव नामा रिमि बुङो। खेन्थाम खेनब्रै जाबाय, गले गले फैबाय थाखायो बिसोरो सानफ्रामबो। दिनै बिसोरखौ हमबाय आरोना। जाबाय जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामबाय थाला, आङो बारा भिडिअबो लाबोआसै। स' मोननैल' भिडिअखौ नोंथांमोननिसिम आङो दिन्थिनो सानबाय मोननायखाय। आरो जाय जाय आंखौ नायनो बायो, आंनि हेटार्सफोर, बेसोरनि सायाव आङो भिडिअ लाबोगासिनो। नोंथांमोना मोजाङै नेना थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओरैबायसा गाज्रि गाज्रि कामेन्ट हरदों आंखौ, उपाय गैया, बिसोरनि सायाव आङो भिडिअ लाबोनो बायध'था जाबाय। आरो बिसोरनि महरखौबो आं ख्रा ख्रा दिन्थिना होगोन आरोना लोगोफोर नोंथांमोननिसिम। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला। जुदि आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम दाबाव। मानसिफ्रा गाज्रि कामेन्ट हरनाङा दे लोगोफोर, मानोना बहुत मानसिफोरा हगारनायखायसो जोंबो हगारदों नालाय, जोंथ' फार्स्ट हगाराखै नङा होनबा। बिदिब्ला बाय बाय।